Hello guys, biang nurse pada vlog channel boy cover tabai tu guys ini video ko nese nailang bita da are ini video jebot mojang jagan tu guys ini video ko nese nailang are da guys ne बोरै बायदि समायना जाना दङ फिलाहाय बेरे गोबाव जाबायमोन फैया फिलावहाय दा दिनै आं फैदों आरोना ओमफ्राय ड्रेसखौबो नायनो हागोन आंनिखौ माने ग्रास माने गोथां नालाय मोजां नुदों आरोना ओमफ्राय जोबोद गोबाव जाबायमोन आरो दा इसिबां प्रेक्टिसबो खालामनाय जायाखैना जोङो दा आसाम पुलिसनिहाय दङ ओमफ्राय खालामनाय जायाखै बेथिं नायनो हागोन आरोना मोसौबो बेयावहाय नै जोबोद मोजां बेवहाय बाराबो जोबोद मोजां बारो आरो बेथिं नायनो हागोन नै दा लोगोफोरना बेयावहाय फिल्डआ जोबोद मोजां जाना दङ आरो बिथिं नायनो हागोन मोसौफोरखौ मोसौबो खायो बेयावहाय आरो मोसौ दैयो ओमफ्राय दा गाइसमोन बे बिफांखौ नायनो हागोन बिफाङा जोबोद मोजां जायो बेयो मानो होनबा गरम जाबाथाय जोङो फुटबल गेलेनानै बेयाव फुटबल गेलेबाय गेलेनानै बेयावहाय जोङो आरामै जयो आरोना आरो दा गाइसमोन नायनो हागोन बिथिंहाय मोनसे फुख्रि मोनसे दङ बेबो बिथिं ओमफ्राय बेवहाय जोबोद गिदिर गिदिर ना मोनो आरो बेवहाय ना गिदिर गिदिर बायदिसिना माने होयो आरोना बेवहाय ओमफ्राय बे नाया बायदिसिना ना होयो बिसोरो ओमफ्राय दा नै दा राननानै दङ आरो दा दै फैसिगोन ना बेयाव जमा जासिगोन आरो नाया बै दुब्लिफोरथिंनियाबो जमा जानानै बेवहाय थाफायो आरोना गाइसमोन दा नोंसोर नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम नैथिं नायनो हागोन ने दा नैथिंहाय दै गैया नालाय बेयावहाय नै फुख्रिखौ जोबोद मोजाङै जावना दोनखादों बिथिं मानो होनबा ना मोनजायो नालाय आरो नाखौ दानि आजिखालिनिया माने मुलि होनानैसो फेदेर नालाय दा बेफोरबायदि खामा बेयावहाय पुरा मुलि होआ आरोना माने लकेल पुरा लकेल मोनजागोन बिनि नाखौ बायबोला गाइसमोन बिथिं नायनो हागोन नै फुख्रिया जोबोद आरो मोनसे फुख्रि दङ ओइथिंहाय जोबोद गिदिर माने जोबोद गिदिर गाइसमोन ओरैबायदि गिदिर माने नायख'हायो आरो बायदिसिना दाउमा दाउसा फैयो बेयाव दाउमा दाउसा मासलांखार बायदिसिना दाउब' बायदिसिना ना जाफायनो हायो आरोना गाइसमोन इथिंहाय नै बेयावहाय नायनो हागोन नै बेयावहाय माने गाइसमोन सिगाङाव गोदो गोदाय जोङो गोदोनिफ्रायनो दंखायो बेखौ होनो सुरा गाइसमोन बे हाथाइनि थाखाय जोबोद मोजां जायो गाइसमोन हाथायाव जे ब्रास बाहायालासिनो बिदों हुबा मोजांसिन जायो मानो होनबा बेवहाय केमिकेल थाया नालाय आरो बे नेचार जाहैबाय आरो नेचार माने बेजों मोजांसिन जायो आरोना गाइसमोन बेखौ लानानै बिदों फुनांगौ आरो मोजां जायो हाथायाव जे माराम जानाय बायदि निसिना थायाबा बेफोर साफा जाजोबो माने आरो गोजों जायो हाथाया आरो जोबोद मोजां जायो बिथिं नायनो हागोन नै बे बुस्थुआनो आरोना बेखौ बुङो सुरा बिथिंनि दंफाङा ओरैबायदि बेयावहाय गाइसमोन माने जोबोद माबा आरोना बेवहाय नै गाइस ओमफ्राय बैथिंहाय दुब्लि दङ बिथिं नायनो हागोन नै ओइथिंहाय जोबोद आरोना ओमफ्राय बिथिं नै जोबोद मोजाङै जाना दङ फोथारा गाइस नोंसोर दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालामना होबानो जाबाय गाइस बिथिं नाय बिथिं फिल आरो गाइस गाइस बिथिं नायनो हागोन नै पुरा फिल्डआवहाय गेजेराव थाबाय दायो दा बाइकआ आङो नैयाव गेजेराव दोनबाय आरोना ओमफ्रायो दा बाइकआ मोजां आङो सुबाय दहाय साफायै सुनानै दा फिल्डआवहाय हायदोंमोन आरो गाइसमोन ओमफ्राय ना गाइसमोन दा नोंसोरो मिथिखागोन नंगौ आरो मोनसे जायगायावहाय थांगोन आं माने जोबोद गिदिर फुख्रि आरोना बेवहाय जोबोद ना थायो जोबोद गिदिर गिदिर आरोना गाइसमोन नोंसोरो दा बे भिडिअआव नुनो मोननाय नङा नेक्स्ट भिडिअआव नुनो मोनगोन गाइसमोन कमेन्ट खालामबानो जाबाय थ' गाइस इथिं पुरा नैबेयावनो जे नेसनेल जायो बेयाव गाइसमोन नेसनेल फुटबल गाइस दा अखाबो फैसिगोन आरो बारा गोबाव गैला बे अखा फैगोन ना दे जोमाया खोबना दंजोबो माने अखा फैखागोन आरो दाबायदि बोथोराव जोबोद अखा फैखायो गाइसमोन जोबोद अखा फैखायो गाइसमोन बेसेनोसै भिडिअआ आरो लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थ' गाइस बेसेनोसै